खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरबाय। दिनै 21 जुलाइ 2024 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। गिबियावनो दङ मेष राशि। मोनसे मुखुब साननि गेजेरावबो सावस्रिया आबुं जागोन। राङारि लेनदेनफोरा गासै सानावनो जाबाय थागोन आरो साननि जोबनायनि उनाव नोंथाङा थोजासे रां दोनथुमनो हागोन। वृषभ राशि। नोंथाङा नखरनि सोद्रोमाफोर आरो लोगोफोरजों थोजासे सम मोनगोन। जुदि नोंथाङा दिनै डेटआव थाङोब्ला दान्थे-बिदान्थे गोनां आयदाफोरखौ दैखांनायनिफ्राय गोजानाव था। मिथुन राशि। दिनै बयबो नोंथांनि लोगो जानो लुबैयो आरो नोंथाङा गोसो होनो थाखाय जोबोद खुसि जागोन। नोंथाङा नोंथांनि मोजां मोनलायनाय लोगोरिनि मोनसे गोदान गोमोथाव बिथिं नुनो मोनगोन। कर्क राशि। गोलाव दावबायनायनिफ्राय गोजानाव थानो नाजा मानोना नोंथाङा दावबायनो थाखाय जोबोद लोरबां। दिनै नोंथांनि गासैबो जिंगाफोरखौ बावगोन आरो नोंथांनि सोरजिलु हान्जाखौ नोंथांखौ सामलायनो होगोन। सिंह राशि। सासे गोजाम लोगोजों फिन ज' जानाया नोंथांनि गोसोखौ गोजोंसिन खालामगोन। रां थिसननाय आरो दोनथुमनायनि सोमोन्दै दिनै नोंथांहा नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों रायज्लायनांगौ। कन्या राशि। जाय सुबुंफोरा दाहार लादोंमोन बिसोर दिनै बे बिबांखौ सुख'नायाव जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। जायखौ नोंथाङा मोजां मोनो बिसोरनिफ्राय अनथोब होनाय आरो लानायनि थाखाय गोथार सान। तुला राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि रांनि सायाव जेंना नुजाथिगोन। नोंथाङा नोंथांनि वालेटखौ बांद्राय खर्सा खालामनो एबा गोरोन्थि खालामनो हागौ। सांग्रांथि गैयैनि जाहोनाव माखासे खहाया रोखा। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा माबा मोनसे गोमोथाव मोन्दांथि मोनगोन। नोंथांनि जेंनागोनां सानफोरा जोबनायनि उनाव नोंथाङा नोंथांनि जिउखौ मोनसे गोदान लामा होनायनि बाथ्रा साननांगौ। धनु राशि। लाइमोनफोरखौ लाफानाय हाबाफारिफोराव बाहागो लानो थाखाय मोजां सम। दिनै नोंथाङा नोंथांनि जिउआव थार अननायखौ खोमानांगोन। जिंगा दासि, नोंथांनि रमान्टिक जिउआबो समजों लोगोसे गासैबो सोलायगोन। मकर राशि। मोजां आरो उदार अननायनि थाखाय बान्था मोननो हागौ। दिनै नोंथांनि सासे बाहागिया जेबो सिगां फोसावनाय गैयाजासे नोंथांखौ लोगो हमनो हागोन। जायनि जाहोनाव नोंथाङा नोंथांनि समखौ बिसोरनि गोनांथिफोरखौ सुफुंनायाव बाहायनांगोन। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा फिन गावनि जिउ लोगोरिजों मोजां मोनफिनगोन। दिनै नोंथाङा सासे मेलेमजिबि सुबुंखौ लोगो हमनानै नोंथांनि गोबां जेंनाफोरनि सुस्रांनाय मोनगोन। मीन राशि। जुदि नोंथाङा गुबुन हादोराव जायखिजाया हायाव रां थिसनदोंमोनब्ला अब्ला दिनै बेखौ मोजां बेसेनाव फाननो हायो जाय नोंथांखौ मुलाम्फा आर्जिनायाव मदद होगोन। मोजां सान। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होदो।